रानि फैफिनदो नोङो सनिमा रानि। सनिमा आबै फैफिनदो नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाबफा मामि मामि होननांगौ। आंनि न' खाथि जायो नालाय हरावबो खोनायो आङो फुङावबो खोनायो। आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि मामि होननानै नागिरो। अन्थाव बाथाव आहार जाबाय थानाय उन्दै गथ'खौनो गारनानै खारदों सासे आइजोआ। बे भिडिअखौ बयबो शेयार खालामनानै हो, जाहाथे अबावबाफोर सोरबाफोर नुसनबायनानै हमना लाखिनानै न'खरसिम खौरां दैथायहरनो हानायफोरबायदि। आङो बेफोरबायदि भिडिअखौहाय लाबोआ सानो, नाथायब्ला उफाय गैया, न'खरनि मानसिफ्रा लिंहरो, दा बानायनो गोनां जायो आरोना। आसलथे दानि आथिखालाव बेफोरबायदि माब्रै जाबाय थानो मोनखो, ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा आरोना। ओरैबायदि न'खर रोहो रोहो खुंफ्रुनाय, गथ' गथाय खांफ्रुनाय समावहाय गोबांथार जोंनि माखासे बेफोरबायदि आइजोफोरानो जा हौवाफोरानो जा बेफोरबायदि खारो आरोना। एक्सुवेलिटि हाबाखौहाय ओंखाम ओंख्रि गेलेनायनि थाखाय लायो नामा? हाबाखौ लायो अराय सम थैस' थांस' संसार जानो होननानैहायसो जुरि जायो। बेफोरबायदि गेजेर ससेयावहाय बेफोरबायदि गारनानै खारगोन बा न'खर सिफायगोन बेफोरबायदिनि मिजिं लानानैथ' रावबो हाबा जाया। दा साननैसोनि गोजोननायखौ लानानै मानसिफ्रा मानो सनानि न'खरखौहाय सिफायनानै लानो गोसो जायो? ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा। दा न'खरनि मानसिफ्रा मा बुंदों एबा गारजेनफ्रा मा बुंदों, गामिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों, आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन मा बुंदों। दा फाइनालि मोनफैबाय आङो जि जायगायाव फैदोंमोन बेयावहाय। आङो बिथांमोननिफ्रायनो डिटेल्स मिथिना लागोन। दा गामिनि मानसिफ्राबो बेयावहाय गासिबो दंफैजोबो आरो बयबो नै जिरायनानै दंफैजोबो। दा आङो डिटेल्स गासैखौबो मिथिनानै लागोन। नै नानिया बेनो ने? नानि ओरैबायदि अन्थाव बाथाव नै बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दङ। दा उन्दै गथ' आरोना, आहारखौनो नागाराखैमोन ने? बोसोरनैल' जों नागाराखै। खुलुमबाय, आंनि नामा समिर बर', गामि मैगन थुरिबारि, बांगालदबा PCDC, Chirang district, PS Talegaon, post office Simlaguri, pin number 783381। आंनि हिनजावा थांनाय 27 थारिख बिस्थिबारनि 10 रिंगासो समाव न'निफ्राय सिरि ओंखारलांनानै रावबो नोबो खोन्थालाङा सिरि ओंखारलांनानै बहा दंहैयो बेखौ दिनैसिम मोननाय जायाखै। आरो दिनैसिम उन्दै गथ'खौ गारनानै बहा थांदों नागिरबा मोनाखै। आंनि फिसाया बिमाखौ नागिर नागिर गाबगासिनो आहार जानाय गथ'। बिनि थाखायनो अन्नानै रायजो राजाफोरखौ सोरबाफोर बहाबा नुबाय बायदोंबा हमनानै दोननानै एसे खोन्थाहरलायलायो। बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ गुरै खावलायनाय जायो। आरो आंनि हिनजावा गावनि जि डकुमेन्टस आरो गावनि डकुमेन्टस आंनि एसे डकुमेन्टसफोरखौ लाना थांदों, आरो जि मबाइलबो लाना खारदों, आरो जि गाननाय जोमनाय फैसा थाखा फैसा बेफोरखौबो लाना थांदों। बेनि थाखायनो रायजोफ्रा बहाबा नुयोबा हमनानै दोननो आं खावलायदों। न'खराव माबाफोर नांलाय खमलायफोर समयसाफोर जादोंमोन नामा? जानाया जायाखै जेबो। ओमफ्राय ओरैनो नोंनि हिनजावा खारबाय, नोंनि हिनजावा मालाबाफोर सोरजोंबाफोर फन रायलायनाय एबा गुबुन माबा मोनसे सन्देहफोर नों एसेसो हमनो हादोंमोन नामा? ओरैनोथ' आंनि सन्देहआवथ' जेबो गैनाया गैया, माने मालाबा आं एसे फंसे फंनै बुंबा नोंखौ गारनानै खारगोन, नोंखौ हालाय हाफायनि खालामलांगोन बेबायदि आंनि खोथायाव बुङो। नोंखौबो नागिरबा मोनै खारलांगोन आं, बेबायदि खोथाखौ सम सम गेजेर गेजेर बुंबाय थायो आंनि हिनजावा। ओमफ्राय दा जेनेबा नोङो नांफिनगौ ने? औ, आंनि हिनजावखौथ' आं नांफिनगौ, मानो होनबा आंनि फिसाया गाइखेर जानाय, आरो आंनो नांफिनगौ आंनि हिनजाव। आं जेरै गामिनि हिनजावखौ आं मोजां मोनना लादों, बेनि थाखायनो आंनि हिनजावखौ आं नांफिनगौ। आरो खाथिनिनो आउटपस्ट थानायाव, दांथल आउटपस्ट थानायाव आङो मिसिं इनफरमेसन होनाय जादों 28 थारिख खालि। दा ओरैहाय नै अन्थाव बाथाव बिमाखौ गोसोखांनानैहाय गाबगासिनो दं आरो ना। मादैनि मा जायो होनदों? फिसाजो। असे फिसाजो ने? असे फिसाजो। औ। अ आচ্ছা, ओमफ्राय मादैया मा सानदों दायो जेनेबा? दाथ' आङो फैफिनजानो लुगैदों। बे खारखालिबो थांखालि आंनाव गालांनानै थांदों गथ'खौ, आंबो खबर गैया। जिखिजाया गथ'खौल' नोंनाव गालांनानै थांदों ने? आंनावल' गालांनानै थांदों। औ, खिन्थाबोआखै आरो। अ आচ্ছা आচ্ছা, माने गामिसेनिनो लायखा ने? गामिसेखा औ, खाथिनिनोखा आंबो। ओमफ्राय मादैया एसेसो जेनेबा गुबुनफोरजों रायज्लायनाय मानाय? आं खबर गैया बेखौ। बिदि जेबो खबर गैया ने? गैया, जि सुनो होननानै गारबोदों आरो। ओमफ्राय नों गथ'खौ लाखिबाय? औ, ओमफ्राय आं लाखिनांबाय गथ'खौ। दा गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो, मोनायावबो गाबो आरो उन्दुआ। बिमाखौ गोसोखां गाबबाय थायो? बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो। अ, गाइखेरखौनो नागाराखै? गाइखेरबो नागाराखै। ए, बोसोरनैल' जादोंना। अ, ओमफ्राय दा फैफिनजानो लुबैदों जाहैबाय? फैफिनजानो लुबैदों आङो। रानि फैफिनदो नोङो, सनिमा रानि। दा जोबोद दुखुनांथाव आरो बिनिनो अनसुलि बिमा बेबो मेगनाव मोदै लानानै गावनि फिसाखौहाय माने खावलायहरगासिनो दङ। मानो होनना बुङोब्ला नोंनि फिसाजो गालांनायनि अन्थाव बाथाव बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो दङ। ओमफ्राय निसय खोनाखाबाय, उन्दुआ, हरावबो माने बिमाखौ गोसोखांनानै गाबबाय थायो। मानो होनना बुङोब्ला गाइखेर जानाय गथ', ओरैबायदि दुखुथिया आरोना। दा आइ आफा बिदा फंबायफोर जेरावखिया नुवा मानो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो। ओमफ्राय नुबायथाय डाइरेक्ट कल खालामनानैहाय खोन्थाहरदो। दा बेबायदि अबस्था आरोना, ओरैबायदि दुखुनांथावनि खौरां नै। दा फैफिनजानायखौ लुबैदों आरो। फैफिनजानो लुबैदों दा। ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै बे गामिनिनो आफादगिरि। दा आदाया मा मेसेज हरनो गोसो जेनेबा? दिनै आं बेखौनो मेसेज हरनो लुगैदों, जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो एबा चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय बांगालबा PCDC नि सिङाव थानाय नैबे मैगाव थुरिबारि गामिनिफ्राय दिनै जोंनि गामिनिफ्रायनो सासे नैबे न'खरनि समिर बर'निनो आंगो बिसि सनिमा बर'आ थांनाय 27 थारिख बिस्थिबार फुंबिलि समनिफ्रायनो गोमानानै दं होननानै जोङो खबर मोनदों। दा बेखायनो जोंबो रायजोनि जानानै खावलायनो लुगैदों जे दिनै गोदान संसार जाफुनाय गथ'आ हरखाबै बे खारनायनियावहाय जों गोथौ दुखु मोननाय थादों। दा बेखायनो जोंबो खावलायदों, दिनै जेनाखि खारलांनाय हिन्जावसा बियो जाहाथे बहायबाफोर दङब्ला, बहायबाफोर थाहैनानै दङब्ला जाहाथे गाहामै गाहामैनो गाव फैफिननानै गावनि फिसाइजों गोजोन संसारखौ जाफैफिनो। दा बिथां खारजानायनि जेनाखि उन्दैसा बियो 2 दानल' जादोंमोन, फिसाजोमोन, 2 बोसोरल' जादों। दा एथ' उन्दै गथ'खौ दिनै गालांनायाव जों रायजो राजायाबो बेहाय एसे गाबखांनाय फैदों। मानोना दिनै एथ' उन्दैसा गथ'खौ गालांनानै दिनै मानि थाखाय हालाय हाफाय खालामलांदों, जों बेखौनो खावलायनो लुगैदों। बहायबाफोर नोंसोर बिसि फिसाय सानैजों माबा मोनसे गोरोन्थि भुल बुजा बुजि जानायावहाय दुखु मोननानै खारलांबायदोंबा अन्नानै जाहाथे फैफिनो, बे न'खराव फैफिननानै गोजोन खुसियैहाय जाहाथे संसारखौ जाफैफिनो, बेखौनो जोंबो रायजोनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोङो बेखिनियाव खावलायबावनो लुगैदों, बहायबाफोर गोदोसोनानै थाहैदोंबा आरो साफ्रोमबो इउटुबार नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोङो रायजोनि जानानै खावलायनाय, बे सनिमा बसुमतारिखौ सोरबाफोर रायजो राजा बिथांमोनहा बहायबाफोर नुनानै दङब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै जाहाथे खोन्थाहरलायो, बेखौबो आङो इउटुबार नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। ओरैनोथ' नोंसोरो गामियावहाय बिसिनि संसार जानायनि बेलायाव माबा मोनसे दाङाबाजिफोरखौथ' खोनामोन? ओरैनोथ' जोङो बिसोरनि जेनाखि संसार जानाय बेहाय जोंबो रायजो हिसाबै नुबाय थायो। बिसोरनि संसार जानायाहाय बारा गोबावबो जायाखैमोन आरो मोजाङैनो सोलिबाय थायो। जोंबो गामिनि हिसाबै नुबाय थायो, बेफोरबादि दावराव दावसिखौ जों नुफेराखै, खोनाफेराखैबो। आरो खाथिनिखा, आंनिनो न' खाथिनिनो जायो, आंबो दिनैसिमबो नुफेराखै। बेखायनो खावलायनाय जाहाथे सनिमा बसुमतारिया माबाफोर दुखु मोननानै खारलांबायदों खारदोंबा अन्नानै जाहाथे फिसाइजोंहाय फैफिननानै गोसो खुसियै संसारखौ जाफैफिनो, जों बेखिनिखौनो खावलायनाय थाबावबाय। सनिमा आबै फैफिनदो, नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाबफा मामि मामि होननांगोन। आंनि न' खाथि जायो नालाय, हरावबो खोनायो आङो, फुङावबो खोनायो। आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि मामि होननानै नागिरो। आबै सनिमा फैफिनदो, नोङो अबावबा दङबा फिसाखौ नोंनि फिसाखौ अननानै फैफिनथारदो आबै। जोंबो नोंखौ ना खालामाखै, अननानै दङ। नों मोजाङै मोजां फैनानै नोंनि फिसाय समितजों मोजाङै मोजां संसार जाफैफिनदो आबै। जोङो नोंखौ रायाखैबो, जेबो होनाखै। मानि थाखाय दुखु मोननानै बेबायदि खालामखो नोङो आबै? नै आबै, आङो नोंखौ सानसेखालि लाफा मैगं खानायाव एदाव हरदों आबै, बेनो जामारबाय नामा आबै? मा मबाइल रायलायबाय थायो नोंलाय हारसिंलाय? नोंहा माबा रं नाम्बार जाबाय नामाब्रा आबै होननानै आङो नोंखौ एदावदोंसोमोन। हाब गमामायैनो माथो नंमारगौसो आबै। मानो बिदि जानांगौ? बिदि जानो नाङा आबै, फैफिनदो। जोङो दाबो नोंखौ बजबनानै लागोन ना, महिलाफ्राबो रायजोफ्राबो सान्थि आफादावबो बजबगोन, जों महिलायाबो बजबनानै लागोन। थाबैनो नोङो। बे नोंनि फिसाखौ गोसोखांनानै मोजाङै मोजां थाब फैफिनाबै। आङो महिलानि नोमबै जानानै नोमबैयानै दासिमबो नोंखौ अननानै दङ, बासायनानै दोनगोन। दासान्दि बे समावनो सम नोङो मोजाङै मोजां फैफिनाबै। दा नै गामिनि ओरै आबैमोनाबो ओरैबायदि रिकुवेस्ट खालामफैदों, मानो होनब्ला नोंनि थाखाय मेगनाव मोदै बोहैहोदों दै नै। नंगौ। मानो होनना बुङोब्ला नोंनि अन्थाव बाथाव गालांनाय गथ'खौ नायनानै सैज' खालामनो हायाखै। मानो होनब्ला सानफ्रोमबो मामि फैफिन होननानै गाबो सानहर। दा गामिनिफ्राबो सैज' खालामनानै थानो हायाखै आरो। दा नाय नोंनि अनसुलि बिमा मेगनाव मोदै लाना बेसेबां गाबगासिनो दङ। दा खावलायनाय थाबाय जेरावखिया थाया मानो, आं बेवाइ लिंसिगोन, बेवाइ नोङो न' फारसे गिदिंनानै फैफिन आरो।